तो रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का। अभी मजा आएगा ना भिड़ो। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। वाह बाजे वाह लोगोफोर बाजैया गरम जानानै गरम मोननायजों लोगोफोर दैमायाव दुगैदो लोगोफोर बेसे मोजां दुगैदो थान्दा लागासिनो बाजैया सोर सोर लोगोफोर बाजै बायदि दुगैयो लोगोफोर को नोंथांमोना सिख्लाफोर बाजैमोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो सेंग्राफोराबो कमेन्टआव खोन्थाहर सोर सोर दुगैनो मोजां मोनो लोगोफोर बाजैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हो लोगोफोर।